फाइनालि लोगोफोर दायो जोङो नै सिला पासाव सफैबाय नैबे गेटआ नै जोङो दायो बेयावनो नै दसे ओंखारबाय आरो जोङो भिडिअ खालामबाय आङो दिन्थिलांनो नोंथांमोना नायलांबाय थादो आरोना गुड मर्निं लोगोफोर बरायलायबाय नोंथांमोन साफ्रोमखौबो आंनि नैबे बर' फेमिलि ब्लगाव दिनै नैबे फुंबिलि समाव दिनै जोङो अरुणाचल प्रदेशनि जि धिरां डिस्ट्रिक्टनि जि सांति भिलेज नैबे रिजर्टआव जोङो हर थाफैदोंमोन आरो दायो नैबे फुंनि समाव जोङो ब्रेकफास्ट खालामनो रेडि जाबाय आरो ब्रेकफास्ट खालामनानै जोङो जोंनि थांखियाव जोङो ओंखारलांनोसै आरो बेनि उनाव आङो नोंथांमोननो दिन्थिलांगोन भिडिअ नायलांबाय थादो आरोना जोंहा दायो नैबे ब्रेकफास्ट खालामबाय थादों लोगोफोरा दायो नै जोंहा लोगोफोरा ब्रेकफास्ट खालामबाय मा मोनजादों बिजेन ब्रेड दावदै ब्रेकफास्ट ना आच्छा जोङो बेयाव फैनानै माबायदि मोनखो मोजां ना जायगाया सोरखौबाफोर माबाफोर खावलायहरगोन नामा एन्जय खालामफै दे थिग दङ दिनै जोंहा बिमानै जानायाव मुखुबथार जायो आदा मोना थारमाने उखैबाय दा उनाव थारमाने मोजां ओंखाम जानाय जायासै नामा बिसोर मेंनानै थाब उन्दुबायना नोंसोरो लानांगौ थाखा फैसाल' खामायनायजों जाया ना अब्ला नायलांबाय थादो आङो दिन्थिलांबाय थागोन दिनैनि भिडिअआ दानिफ्राय स्टार्ट जाजेनबाय आरोना आङो दिन्थिलांबाय थानो नाजागोन आरो दायो नै आंबो ब्रेकफास्ट खालामनोसै जानोसै आरो मेगि लोगोफ्रा माने आमलेट ब्रेड जाबाय जोङो नै मेगि जानोसै आरो फाइनालि दायो जोङो बिनिफ्राय जोङो ओंखारलांनोसै आङो नैबे थानायनि लकेसनखौ आङो नोंथांमोननो एसे दिन्थिनो नाजाबाय नायलांदो जोङो दा नैबे रुमखौ जोङो हगारनाय जासिगोन आरो हगारनानै जोङो दा बिनिफ्राय जोंनि थांखियाव जोङो थांनोसै आरोना जायगाया नै बिदिमोन लोगोफोर जों थानाय जि भेलि रिजर्ट बे नै बिदिमोन नोंथांमोना नायना लादो जुदि फैयोब्ला नोंथांमोना थाफैनो हागोन आरोना बेयो दिरां टाउननिफ्राय खमसे खम 15-16 किल'मिटार बिथोराव दङ आरोना बेखौ बुङो सांति भिलेज मोजां जायगाफोरा आरो थारमाने बिनि मानसिफोरा गोबाङानो खेथि मावो आरोना बैफोर जाहैबाय नुहुरनाया जाहैबाय बेफोरो खेथि फोथार आरोना बिथांमोना थारमाने अरुणाचल हिसाबैनो थारमाने हाजो जायगाबाबो एग्रिकालसाराव बिराद डेभेलप आरोना बिथांमोना बिराद गोसो होनानै खेथि मावो नाथाय माइनि आबाद जाया बिथांमोननियाव मात्र मैगं खेथि जायो आरोना मैगं खेथि बांसिन जायो ओमफ्राय जायगा जायगा माइ गायो आरो मोजां नांबाय फैनानै जायगाखौ थांनो बादोंमोन नाथाय माथो खालामनो थांनांगोन गावनि जायगा नङा जाबाय नालाय नुदों नोंथांमोना बेफोर टेन्ट दङ टेन्टआवबो थानो हायो आरोना नायलांबाय थादो लोगोफोर मोजां मोनोबा चेनेलखौ नोंथांमोना सापर्ट खालामगोन आरो साबस्क्राइब खालामनो हागोन आरोना लाइक कमेन्ट शेयार खालामनानै होबानो जाबाय आरोना आंबो जेन बिदिनो नोंथांमोननि लागै मोजां भिडिअ लाबोनानै दिन्थिनो हायो आसा खालामबाय नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायगोन होननानै अब्ला आङो बिदिनो दा जोंनि जि जायगायाव थाङो आं बिनिबो नोंथांमोननो भिडिअ लाबोनो नाजागोन नोंथांमोना नायलांबाय थादो आरोना जोङो सफैबाय नै मा होनना बुङो सेला पासाव नायदो नै नुथायखौ माबायदि बरफ दङ दाबो गोबां मानसि दङ आरोना आङो दिन्थिदों नोंथांमोना नायबानो जाबाय आरो जायफोरा भिडिअखौ मोजां मोनो लाइक कमेन्ट शेयार खालामनानै हो बोथोरा थारमाने दसेनो सान्दुं दुङो दसेनो जोमै खोबो आरो नै बिराद गुसु बोथोरा दाबो बिराद गुसु
गोबां टुरिस्टफोर फैयो माने जोंहा बेयाव गोबां टुरिस्टफोर फैयो आरोना बिदिनो सारा जा भिडिअ लादों जा केमेरामेना मोजां ना बरफ देलाय फट' खेबलाय फटक लाना हो बरियानो गोबां फटक लादों नै गोबां टुरिस्टफोर दङ नै बिदि नै ब्रादार मोना बबेनिफ्राय फैदों मिथिया नै जायाखै आं नै बेयावनो प्रफ वेलकाम टु इउ सेला पास वेलकाम टु सेला पास बरफ गुसुलै बिराद गुसु आया माने जोङो नैबेयाव ग्रुप फटक लाबाय आरो सेलाफोरजों खिन्थु रियेलाव मोजां नुयो दै खिन्थु मा होनना बुङो केमेरायावबा एसे माबा नुयो आरोना फैयोब्ला बिराद गोजोनगोन आरो ओरैबायदि बार दङ नै ओरैबायदि बार बारो नै बारखौ नै बेयाव नोंथांमोना मिथिदों नै ओरैबायदि गुसु नै बेयाव थारमाने ग्रुप फटक लानो नागिरदों आरो नै बरफ ग्रुप फटक लादों आरो नै बिथिं माबायदि नांदों आदामोन बरफआव फैनानै मोजां नांदोंना माब्लाबा बिदि बरफआव फैफेरनो मोन्दोंमोन ना नोंथांमोना गैयाना बेनो फार्स्ट बेनो प्रथम आरो फैबावगोन ना फैबावला फैगोन फैलाना थिग दङ थान्दा गुसु बरफ आरो गोजौथिं थांबावनायमोनबा गोबां जोङो मोनबावगौमोन बरफ नाथाय जोङो दा दिनै थांथ'ला दिनै जोंनि डेस्टिनेसना बेसेंमोन जोङो बेखौ सफैबाय आरो साक्सेस जाबाय दायो जोङो थांफिननोसै बेनिफ्राय जोङो ओंखारलांफिननोसै आरोना बे जायगाया बारा गोबाव थाजानायबो नङा 10 मिनिटनि बारा थाबानो हार्टनि प्रब्लेम जायो बेयाव अक्सिजेन मोना अक्सिजेन खम बेखायनो जोङो थांफिननायनि बेबस्था लानोसै बेनो थारमाने टप आरो माने जोङो जोंनि डेस्टिनेसना बेसांनोमोन दायो जोङो टारगेटआव सफैबाय बिनिफ्राय दायो जोङो गिदिंलांफिननोसै आरोना न' फारसे दिनै जोङो आरो बिदिनो गोबां जायगा नायलांबावगोन आरो नोंथांमोननो दिन्थिनो नाजागोन जोङो दायो सिला टपनिफ्राय जोङो मा होनना बुङो जोङो ओंखारलांफिननोसै आरो दायो नै बोथोराबो गोबां खोमसि जाबोफिनबाय आरोना बोथोरजों खुनु माबा गैया बेयाव दसेनो सान्दुं दुङो दसेनो थारमाने दोमैयो आरो नै बिदि मोजां ना जायगाया मोजां नांबाय बरफ नायनोबा नैबे जायगायाव फै नैबे फारसेथिं लेक दङ ओमफ्राय आर्मि केम्प दङ साहा लोंनो हागोन पेसाब माबा गासिबो खालामनो हागोन एकदम बरिया मोनगोन आरो बेयाव दे थिग दं गोजोननाय थाबाय फैनो मोननानै गोबांनो अब्ला दोनथ'नोसै आरो बिदिनो गुबुन भिडिअ नोंथांमोननो दिन्थिलांनो नाजागोन नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय आङो नै बिथांमोनखौ एसे सोंनोसै भैया लोग कहाँ से है एमपी ठीक है हम तो आसाम का है आसाम का है आप लोग तो ऊपर जाएगा ना तवांग जाएगा तवांग ठीक है हम यहाँ से वापस जाएगा अभी ये से चले जाएगा हम लोग का डेस्टिनेशन यहाँ तक था आगे में भी गया हम तवांग गया लेकिन इस बार नहीं जाएगा आएगा जनवरी महीने में आएगा ठीक है मिलके अच्छा लगा दीदी थैंक यू